नोगोद मोजांलै जायखिया जा दालाङा बे ने आउनु होला र यहाँ आएर घुमिदिनु होला हाम्रो देउसुरी पिकनिक स्पोट अलिक Halo, खुलुमबाय बयखौबो फंबाय बिरगोन बरगयारी माब्रै दं मोजाङैनो दं मोजां दा मोजां दिनै दंफैयो मोनसे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय देवस्रि हाब्रां एरियायाव देवस्रि होननाय जायगाखौ नोंथांमोना जुदि मिथियाब्ला देवस्रिया मोनसे पुराना गोदोनि जायगा बे देवस्रिया मोनसे पोस्ट अफिसबो दङ एरिया बिराद गुवार एरिया माने पोस्ट अफिस कभार खालामो बियो ओरै शान्तिपुर दादगारि गासैबो पोस्ट अफिसा बे देवस्रियानो दा बे बाजारनि सानजाजों देवस्रि बाजारनि सानजाजोंनो बेयाव मोनसे बिमादैनि साखाथियाव हाब्रां दङ जे जायगायाव बैग्रिबारिबो दङ बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बे दैयाथ' बे एसे गुवारैनो दं नै दाबो बिराद गोथौआनो मथा मथि दा जों नैबे दैखौनो बारनांगौ नै बे जाहैबाय बिमा दै बा आइ दै बे होजेनबायनो आसोला आंनि उन थांनायसै वा एसे गोथौ ओरैहाय नै नैबे फानाव ओ या एसे हायो आंबो एसे दैबारिनि मानसि नालाय एसे हायो एसे सिबाय नै फेन्दासिम जायो मथा मथि वा हरै बिटिनि बा सानजा साइडनिफ्राय फैयोब्ला बे दैखौ बारनांगोन माने बेवहाय दासिमबो दलां बानायाखै रावबो इनिसिएटिभ लाथ'वाखै दलां बानायनोहाय खिन्थु ओरै देवस्रिनिफ्रायनो जुदि फैयोब्ला देवस्रि बाजारनिफ्राय सानजा मोखां फैयोब्ला दलाङा दंखासै होनना मिथिदों है बारा गोथौ नङा माथो नै बेनोमोन नै दैया जों बाइक लानानै फैदोंमोन ओमफ्राय ससेयावनो बाइकखौ दोनबोनांबाय खारन दैखौथ' नोंथांमोना नुखाबाय बिराद गोथौ दा बाइकखौ दोननानै खाथिल'सै ससेल'सै जों थाबायनानै बे ससेयाव थाबायनानै दैलामबारि थाबायनानै स्पटआव सहैगासिनो दं मेङाखै दा मेङाखै सोरबा बालाबारियाव थाबायनो इन्टारेस्टिं दंब्ला फैनानै थाबायफैनो हागोन देग्लाय बालाबारिया बिराद ट्रेन जाजोबबावदोंसो थांनाय बोसोरावथ' ओरैबायदिमोन उरि हाफावबायदि गोजौखायोमोन आरो बेखिनियाव बेखिनियाव आच्छा ओमफ्राय नैबो माखासे गिदिर आगान दं नैबे बालाबारियाव थारमाने बे आगानखौ नोंथांमोना सिनायदोंना सिनायाखै बेयो मैदेरनि आगाननो मैदेर एलिफेन्ट फुटप्रिन्ट गिदिर नै बेलाय माने एजों बेरायफैदोंमोन माने बेजों थांलाय फैलाय खालामोनदां नै ओरै दङ पिकनिक स्पटआवसो थाङो नामा इसोरबो मैदेरफ्रा नै वाव दा नायदो नै महै दं फाइनालि जों सफैबाय जायगायाव येस बेनो जाहैबाय मोनसे देवस्रि आब्रांनि मोनसे गोदान पिकनिक स्पट आं देखायलांगासिनो दं माने बे स्पटना फेमिलिफोरनि थाखाय बिराद मोजां आरो मोजां जागोन माखासे हेवहाफोर बानायजेनबाय नै बेफोरबायदि दंजेनसै नै बे हेवहां स्विं गेलेग्रा नै गोरलैफोर गेलेगासिनो दं बेलाय ओइ बाबु कि नाम दे इफाले আহিলেखौ कि नाम ओइ नाम बारका ओइटा ओइ बाबु बुद्रै ओ सासे फरेनारबो दं नै साउथ आफ्रिकानि दां ओइ बाबु ओइ इफाले आइरा कि लइसे ओइ इन्दुर लैसे नाखि जायगाया मोजां बेवहाय बैग्रिबारि दङ ओमफ्राय प्लेन जायगा लास्ट इयाराव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन बे समाव बियो बिदि नङामोन बे समाव पिकनिक स्पट फिसा ओरैनो जास्ट सोलिदोंमोन खिन्थु देग्लाय बेवहाय प्लाना एसे गिदिर नै बेयाव नायदो नै बेयो मोनसे आरोबाव बेयावनो देटसिन हेवहा ओइ नै बेखौ बेबायदिखौथ' जों दुर्गा फुजा ना मायाव नुयो कालि फुजा कालि फुजायाव जोङो गरखाफोर बा नेपालिफोरनियावहाय जों बेफोरबायदि बानायनाय नुयो बेयाव मा ओंथि दं आं बुंनो रोंले बिदिनो ओमफ्राय ओरै जिं फिरफिला होबाय माने एरिया जोबोद गुवार आरो बेबायदि प्लेन ओमफ्राय बेबायदिनो बैग्रि बिफांफोर दंजोबो आरो जेरावबो बिदि नायदो नै नों गाखोनाय ना औ दे हो नैबे होनायबाय नै जोंनिया बयनिफ्राय देटसिनाव होबाय बरिया नै बेसेबा गोजौ येस दे होना हो ओमफ्राय नै बिदिनो माने बैग्रि बिफांनि सायायाव बा बैग्रि बिफांनि गाहायफ्राव नै बेबायदि औवानि जिरायग्रा बानायनानै होबाय चेयार गोलावनो बेलाय बिदि नै बेबायदि चेयारा गोबां दं नै ओइलाय हौरैबो माखासे जिरायगासिनो दङ ओमफ्रायलाय बिदिनो नै माने बुंदों बे सुइमिं पुल जागोन बायदिनो बेयाव माने सुइमिं पुल बानायनो नागिरदों बेखिनियाव
बिदिनो माखासेफ्राथ' बेबायदिनो खाथि खाथिनो बेरायफैजेनसै नै बेलासिफोराव साबाय देवस्रिखौ ह बाहेरु sampai kami Deusriku sampai Deus Hamreo. दा नैबेयाव गथ'फोर लोगो मोनदों नै बिराद मोजां बिराद स्मार्ट गथ'फोर देवस्रिनिनो बिथांमोना यो भन्नु। हाम्रो देउसुनी पिकनिक स्पट हो र यहाँ भर्खर स्टार्टिङ हुँदैछ ओपनिङ भएको छैन र यो पिकनिक स्पटको नाम हो सनराइजिङ हो र हाम्रो आउनु होला र यहाँ आएर घुमिदिनु होला हाम्रो देउसुनी पिकनिक स्पटलाई अलिक ठुलो बनाउनु कोसिस गरिदिनु होला म यति नै भन्न चाहन्छु सबैजना आउनु होला आउनु पिकनिक स्पटमा अलिक रमाइलो गर्नु होला एकदमै राम्रो छ भिडियोमा लाइक र कमेन्ट गरिदिनु होला लो बेखिनियावनो नैबे गोदान पिकनिक स्पटनि बिसय नैबे बिथां कमिटिनि सेक्रेटारि आरो ओरै बायद' दङ नै आपुनि कि गाँवर एटा मुरब्बी है गावर मुरुबि आच्छा एरियार हय सेक्रेटारि बिथांनिफ्राय एसे मिथिनानै लानि बिथांमोना माबायदि प्लान खालामदों आरो मा बेवहाय बानायनो नागिरदों प्रथमत आपुनि कक माने एटु प्लान टु माने किमानजन मानुलै माने एटु एटिया माने प्रसेसटु কৰিছে আমি মই দেউচিৰে বাসিন্দা মোৰ নাম ৰাজু আচাৰ্য তো আমি এনে ইয়াৰ পৰা আমি ৰণিখাতাৰ পৰা একদম দেউচিৰেলৈকে আমাৰ এটা টিম আছে কমিটি বনাইছোঁ তো এই ভিতৰত আমাৰ ইয়াত সবেই কাষ্ট আছে বড়ো ৰাজবংশী সূত্ৰধাৰ আদিবাসী গোৰ্খা সবেই কাষ্ট আছে এইটো একটা টিম বনাই পেলাই এটা আমি কমিটি বনাইছোঁ কমিটি বনাই পেলাই আমি এটা পিকনিক স্পট বনাম এই দেউচিৰে আই নদী ৰিভাৰ ওপৰত বুলি আমি এটা প্ৰচেছ কৰিছোঁ আৰু কৰাৰ লগে লগে আমি আজিলৈকে তো আমি প্ৰায় কামটো শেষ হওঁ হৈ আছে তো আজি এতিয়া আমাৰ আজিতো 27 তাৰিখ 26 তাৰিখ আজি তো আমাৰ 29 তাৰিখ অপেনিং হ'ব অপেনিঙত আমাৰ গেষ্ট সিহঁতে আহিব আৰু এনে অপেনিঙত আমাৰ অপেনিং দিনত আমি এনে ফ্ৰী সবকে ফ্ৰী আছে কিবা স্পেশাল প্ৰগ্ৰাম হ'ব নেকি স্পেশাল প্ৰগ্ৰাম মানে আমি ইমান ডাঙৰ প্ৰগ্ৰাম নকৰোঁ কিন্তু সৰু সৰু আমাৰ কালচাৰ যোনটো আদিবাসীৰ আছে বড়োৰ আছে ৰাজবংশী সূত্ৰধাৰ আছে গোৰ্খাৰ আছে তো ইহঁতৰ সব মানে কালচাৰ সৰু সৰু আমাৰ বাচ্চা সিহঁতেই দেখাব কালচাৰ আমাৰ বেছি তেনেকুৱা নাই আৰু ওপেনিংটো কিটা টাইমিংটো ওপেনিং টাইমিংটো আমি দুটা দিছোঁ নামটো কি লৈছে ইয়াত পিকনিক আমাৰ ইয়াত নাম লৈছে সানৰাইজিং পিকনিক স্পট पिकनिक स्पट टुरिजम इको टुरिजम दा नोंथांमोना खोनाबाय बे पिकनिक स्पटनि मुङा जाहैबाय सानराइजिं पिकनिक स्पट बर' बुंनो थाङोब्ला बिदिनो फुंनि सान ओंखारनाय बा फुंबिलि बेफोरबायदि जों बुंनो हायो आरोबाव जों नैबे मेडामनिफ्राय मिथिना लाबावनि एरियानि सासे मुरब्बी आपुनि ইয়াৰ জাগাৰ বিষয় অলপ কৈ দিব আমাৰ এইটো চিৰাং জিলাৰ হয় দেউচিৰি গাঁও এই নদীখনক কয় আই নদী আমি গোৰ্খা ভাষাত মাওখলা আৰু অসমীয়াত আমি এনে জানো সকলো বেলেগ ভাষাত যাওঁ আমি আই নদী বুলি হয় এইটো নদীৰ মানে এটা এনেকুৱা মানে ধুনীয়া স্থল এটা ৰমণীয় স্থল আছে সৌন্দৰ্যত ভৰিপূৰ যেনেকৈ ইয়াত বগৰী গছৰ সৰু সৰু গছবিলাক আছে দুই চাইডত নদী আৰু ইয়াত আমাৰ এনেও বৰ সুন্দৰ ঠাই এইখিনিত ओमफ्राय नायदो नै बेवहाय रेस्ट हाउस लुना दोनबाय बिथांमोना बेथ' रेडि जाबायानो नै गोजौआव लावदुम फिरफेला दङ नै बे रोखोमनि मोनसे थुरिनि न' लुना दोनदों रेस्ट हाउस हिसाबै बेयाव फैनानै आराम खालामनो जिरायफैनो हागोन नै फ्राय रेडियानो जाबाय बियो नै कालार होजोबखाबाय ओमफ्राय बिदिनो बैग्रिखौ जेरैथिंबो नुगोन बे माने बैग्रि बागान होनब्लाबो जायो आरो बे पिकनिक स्पटखौहाय नै बिदि ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो मिथिहोनि बे लकेशना ओरैबो दै मोनसे आइलेन्ड बादि जानानै थानायनि नैबे बैग्रि बागाना बेयावहाय फैयोब्ला नोंथांमोना एसे मोजां एक्सपिरियेन्स मोनगोन आरो खिनियाव फैनानै जेरावखिया संनानै जानायनि खामानिखौ संनानै जानो हायो जिखुनु लकेशनाव नोंथांमोना फसायनाय बादि सेलेक्ट खालामनानै खिन्थु नैबे रेस्ट हाउस थानाय माखासे एरिया खाथियावल' माने उसुबिदा जागोनखाय बेयाव संनानै जानो मोननाय नङा होननानै बुंदों बिदिनो जों थाबायगिदिंबावनि एसे नोंथांमोननो दिन्थिबावनि खना खनला मा दं आरो दै मोनसे बारनानै देवस्रि बाजारसिम जों थांगोन देवस्रि बाजारखौबो एसे दिन्थिनाय नामा दिन्थिनांगौ आच्छा सिखोना जोहोलावनि जोनोम जानाय जायगाया बेयावनोमोन आरो माय गड बेखौथ' आं मिथियामोन सिखोना जोहोलावा बे जायगायाव जोनोम जादों देवस्रि एरियायाव दा
बे देवस्रि मन्दिरा दा कालि मन्दिर जानानै थाबाय आरो अके दे बिदिनो नै बेनिफ्रायबो नाहरनोब्ला नै बेबायदि नुयो बेलाय चकलेट तामुल पान বিড়ি সিগারেট আচ্ছা 12 বাজাও আছে आरो सादा सादा बे सानराइज पिकनिक स्पटनावहाय नै बेबो दङसै नै दखान दंखासै बेवहाय नोंथांमोना माने इमारजेन्सियाव नांगौ बुस्थुखौ बेयाव मोनगोन जेरैहाय नै एटो केयार करने राखिसे साबोन माबा माबि थाव गावदुबो ना साबुन আছে এই मोनसे दङ नै আরে সাহ দোকান এইটো কি দোকান আছিল আপোনাৰ সাহ দোকান এ খেকৰা ৰুটি কিবা কিবি না এইটো আজি বিক্ৰী হ'ব এটা কি আছে খুৰী অ এইটো কি দিয়া খায় रुटिजोंहाय होग्रा नैबे साखनि दङ नै कि हर एटु टमेट' अ टमेट'जों ओमफ्राय बिदिनो नै पापड़फोर दङ आच्छा रुटिखौ रुटि तो दिखाओ कि रुटि হয় एटु एटु नेपाली रुटि नाकि नेपाली रुटि दंनो गयरि अ जोंथ' गयरिबो होननायखौ नै खेक्रा रुटिबो होनो गयरिबो होनो नेपाल गयरिबो होनो सियाल बेलाय नै सियाल रुटि होनो नायबावदो नोंथांमोना ओरैहाय नै नैबो सासे नानि दं नै नानि आय কি नाम सुशीला टुडू তোমার কি नाम नानी नामটা কোনা नाम অঞ্জলি অঞ্জলি বাহ স্কুল যায় না স্কুল যায় কি ক্লাস 2 বিরাট স্টাইলিশ बे नानिया नै वाह राम्रो हो कस्तो हो नानी राम्रो हो नि बिदिनो गोलै गोलैफोर लोगो मोनदों आरो बेखिनियाव आङो थाबायगासिनो दं देवस्रि दखान फारसे ओमफ्राय नै बेवहाय मोनसे बिमादैया ओरैबो गावस्राबावदों नामा बिमादै ओंखारदायो मेन बिमादैनि रेसा बिसोमोन होनब्ला ने औ ओमफ्राय बेवहाय मोनसे औवानि ब्रिज बानायबाय माने एक्चुअली सिगां थारावहाय जों गोलै गोलैयाव माने बेयाव माइ फोथार नुयोमोन आरो दुब्लिसो दंमोन गामि गोजामोन ओरै जियानि दै औ ओमफ्राय दा बियो फैयै फैयै दा भुटाननि दै फैबाय थानानै दा बिदि माबाव महर लाबाय आरो बिदि महर लाबाय दा नायदो नै दलांखौ बेयो थप्थाजों माजों बानायाखै औवाजों बानायदों औ फुल्लि बाम्बुजों बानायनायनि नायदो नै बेनो जाहैबाय सानराइजिं पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिजमनि बेयो दलं या हेलो बेलाय नै नायदो नै बेलाय ओइ बिराद मोजां दलाङा मजबुतनो मजबुत दलां मजबुत स्ट्रं बिदि to distract myself from this reality. Oh, it's been a couple years, I feel the same. Guess I'll never really learn this fucking game. But I'm here to play it now. एरियायाव आं नैबे हाब्रांखौ नुनो मोनदों नै गोजौ हाब्रां बेयो गोजौ दे नोंथांमोना बे माबायावहाय स्क्रिनाव गाहाय नुदों जानो हागौ बिराद गोजौ रदे नोंसोर फोथायला नाय बेयावहाय नैबेखिनि हाब्राङा मेसें फैबावोब्ला जानुवारि फेब्रुवारियाव एसे आगत ओंखारबावनो माने नायनो समायनासिन नुयो बेबो मोनसे आनकमन बुस्थु इउनिक बुस्थु जेरावबो नुलाबायनाय नङा बेखौ बे जाहैबाय मेन देवस्रि हाब्रां होनोब्ला बेनो जाहैबाय हाब्रां देवस्रिनि ने औ यस ओमफ्राय नैबेखौ नायना लादो नै हाजो बायदि बेबो हाब्राङा गोजौथार नायनो मोजां बेबो नै बिराद गोजौ हाब्रां जाहैबाय बेनिफ्राय पिकनिक स्पटआ हौरै थाबाय हनै बेजोंहाय बैजों थाबाय पिकनिक स्पटना बालानि हाजो होननानै बुङो औ साइन्टिफिक गाखोफेरनो मोनाखैब्ला बेयाव ट्राइ खालामनो हागोन बेयाव ओरैबायदि इन्टारेस्टिं जायो आरो आच्छा बे माने बालानि हाजो औ नै बिलाय गोजौ बिराद गोजौ बिलाय देवस्रि बाजारजों हाबोब्ला बेबायदि मोनफैबाय ओमफ्राय नैबेखिनियावनो नैबे जाहैबाय मोनसे गेट बोथेग्रा दं स्टप होननाय दंखायो नै स्टप खालामनांगोन चेक पस्ट बायदि ओमफ्राय नोंथांमोना नै बेयावहाय नैबे टिकेट काउन्टाराव टिकेट लानानै हाबनांगोन नै दाथ' रावबो गैथ'वा अपेनिं जाथ'वाखै नालाय মোৰ নাম হবনা হালদা মই সানৰাইজিং পিকনিক স্পটৰ এটা মেম্বাৰ হিচাপত আছো ইয়াত ভাল হৈছে আচ্ছা আমি বাইকত আমি ডিসকাশন কৰিছো ইমান ক্লিয়াৰচোন তথাপিও নহয় ইমান ফাইনাল হোৱা নাই অনুমান কিবা এটা অনুমান আমি বাইকত 50 টকা লৈছো লম বুলি আচ্ছা আৰু কিবা কাৰত আমি 150 250 তেনেকা লম আমি আৰু বাছ আহিলে অলপমান 200 টকা বেছি নলম মানে বহুত মানুহ ओमफ्राय नै जों दा थाबायै मोनफैबाय मेन गेट आरो मेन रड मेंबाय नामा एसे औ अके
दै दा नायदो नै उनाव बेनो जाहैबाय मेन गेट सानराइजिं पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिजम नैबेलायनै बेनो जाहैबाय मेन गेट ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन रड ओरै साहा थांबाय गेलेफु भुटान दादगारि बेनिफ्राय ओरै खोलाहाजों सिदा थाङोब्ला मोनबाय सान्तिपुर ओरैहाय बेंटलजोंबो थांजाबाय ओरैहाय सामथाइबारि ओंखारहैजाबाय मेन रड माबा हाइवेखौ लोगो मोनहैबाय दा नायदो नै बेनो मेन गेट एबा मेन एन्ट्रि दिन्थिबाय मोजां एबा गाज्रि बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहरदो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों भिडिअखौ जोबजासिम नायनि थाखाय आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर